गसाइगाव सब डिविजननि सिङाव थानाय सिभिल एरिया आरो सान्थाल कल'निनि जेसेबांनाखि गावबुराफोर दङ गामि गोरायुं टटेल 109 जन गावबुराफोरनो दिनै जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा साफ्रोमबो गावबुरा बिथांमोननो जानबुं गंफा माने मबाइल गंफा राननानै होनाय मबाइल डिस्ट्रिबिउशन प्रग्रामखौ दिनै जोङो थिलिपाराव थानाय केबिके सेन्टारनि कनफारेन्स हलाव जोङो बेखौ लादों आरो बेखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि जे गामि गोरायुं बा गावबुरा बिथांमोना गोबाव बोसोरनिफ्रायनो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना गामिखौ बेंबोबाय थादों आरो जोङो नुदों गोबां दानि बे डिजिटेल जुगावबो गावबुरा बिथांमोनाव दासिमबो बेबादि मोनसे कमिउनिकेशन बा जगाजगनि थाखाय बिथांमोनाव मबाइल गंसे गैया जायनि थाखाय जोङो समनि गेजेराव बिथांमोनखौ नांगौ जायोबाबो बा जोंनि रायजो राजा बिथांमोननो नांगौ जायोबाबो जोङो बिथांमोनखौ जगाजग खालामनो हाया जायनि थाखाय दिनै बे अबस्थाखौ बुजिनानै जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा साफ्रोमबो गावबुरा बिथांमोननो जानबुं गंफा माने मबाइल गंफा राननानै होनाय मबाइल डिस्ट्रिबिउशन प्रग्रामखौ दिनै जोङो थिलिपाराव थानाय केबिके सेन्टारनि कनफारेन्स हलाव जोङो बेखौ लादों आरो बेखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि जे गामि गोरायुं बा गावबुरा बिथांमोना गोबाव बोसोरनिफ्रायनो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना गामिखौ बेंबोबाय थादों आरो जोङो नुदों गोबां दानि बे डिजिटेल जुगावबो गावबुरा बिथांमोनाव दासिमबो बेबादि मोनसे कमिउनिकेशन बा जगाजगनि थाखाय बिथांमोनाव मबाइल गंसे गैया जायनि थाखाय जोङो समनि गेजेराव बिथांमोनखौ नांगौ जायोबाबो बा जोंनि रायजो राजा बिथांमोननो नांगौ जायोबाबो जोङो बिथांमोनखौ जगाजग खालामनो हाया जायनि थाखाय दिनै बे अबस्थाखौ बुजिनानै जोंनि बिटिसिनि मानगोनांफोरनो दिनै जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा साफ्रोमबो गावबुरा बिथांमोननो जानबुं गंफा माने मबाइल गंफा राननानै होनाय मबाइल डिस्ट्रिबिउशन प्रग्रामखौ दिनै जोङो थिलिपाराव थानाय केबिके सेन्टारनि कनफारेन्स हलाव जोङो बेखौ लादों आरो बेखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि जे गामि गोरायुं बा गावबुरा बिथांमोना गोबाव बोसोरनिफ्रायनो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना गामिखौ बेंबोबाय थादों आरो जोङो नुदों गोबां दानि बे डिजिटेल जुगावबो गावबुरा बिथांमोनाव दासिमबो बेबादि मोनसे कमिउनिकेशन बा जगाजगनि थाखाय बिथांमोनाव मबाइल गंसे गैया जायनि थाखाय जोङो समनि गेजेराव बिथांमोनखौ नांगौ जायोबाबो बा जोंनि रायजो राजा बिथांमोननो नांगौ जायोबाबो जोङो बिथांमोनखौ जगाजग खालामनो हाया जायनि थाखाय दिनै बे अबस्थाखौ बुजिनानै जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा दिनै बे केबिकेनि कनफारेन्स हलाव बे 109 जन गावबुरा बिथांमोननो बे मबाइल डिस्ट्रिबिउशन बा राननानै होनाय प्रग्रामखौ बेवहाय लानाय जादों।